powdery नुदोदिनलाय आयौ आइ दानाबा ससमा हायार लालायना गानबाय मा बेलेग नोंलाय एक्ट्रिस तामाने गेजेरनि एक्ट्रिस दासो माने मानसिफोरखौ बुथुमबाय दङ जोंना गामिया फिसाथार नालाय दा गासिबो बुथुमनानै न'खरफ्रोमबो खाफा खाफा बिहामजो थांजोबगोन आरो जानो बयलाय बेदर जादो गोथाव ना गोथाव हाय लोगोफोर नोंथांमोनखौ बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय जोंहा नै बिजावजालिजों आंजों ओंखारखांबाय ओमफ्राय ना नैथिंजा सासे नै इबो ओंखारखांबाय ओमफ्राय ना दायो जोङो थांबाय थानि लोगो लानो नोंसोरबो थांबाय आंदो नामा बैसागु मोसानो थांनो नागिरदों आरो जमा जमा नै जों गामिनि सिख्लाफोरा सिख्ला नङा हाबा जानाय गोजासो जोङो जोंहा बिहामजो पार्टि ओरैहाय गय खावगासिनो सुन्दुरिया मालाया नांला इखौनो मोजां नुसं गान मोननै मोननै नै नायनानै ला जोंहा लोगोआ जा बिजावजालि गोजा गासिबो इबो बिजावजालि इबो बिजावजालि नों गानदो होमबा मोनसे जेबो नंला आरो खासे इदिन गेजेराव थानांगौ मानि नों मा बक्स लाग्रा नामा आं बक्स लाग्रा मना नाङा एबार लानाङा एबार मोसानांगौ लानायनि गेजेरजोंबो मनाखौबो लानानै मोसागोन आङो देलायना दे जाथ'बाय मोनफैखादो दे फाइनालि नै जोंहा बिजावजालियाबो फैबाय बोरै मोनदो हेपि बैसागु मोजां मोनदो बेसेबा मोसाखासिगोनसो जोंलाय दोखो मोसाखायो जों गामिया सिख्ला सिख्लाथार बिजावजालिफोरा नायबाय था नै इखौबो नाय इखौबो नाय सिख्लायानो गैया जों गामियाव जोंहा बिहामजो ग्रुप माबा जाजोबना दं मा होनो दामदोहाय थाना थाला आं मोसानो लुगैनाया बावखुंग्रु गाखोना फैना मेंजोबदो थेवबाबो दा होसै एबार बक्सखौ गिदिरथार लाखादो आरो थांनाय बोसोराव इसिनल'मोन थांबायानो नै जागायबाय माने फार्स्ट माने गोबां खावसे लोगोफोर फैनो दंबावो फैथ'वाखैनो मासे फावदुरि नुदोदिनलाय आयौ सानसुलनि बिसिया सानसुलनि बिसि ओरैनो फाग्ला जायाखै सानसुला सुन्दुरि नुखादो दासो माने मानसिफोरखौ बुथुमबाय दङ जोंना गामिया फिसाथार नालाय दा गासिबो बुथुमनानै न'खरफ्रोमबो खाफा खाफा बिहामजो थांजोबगोन आरो दा नायलांबाय था सोर सोर दङ होरलैहोर फैबाय नै जों गामिनि बिहामजो पार्टिया हायन हायन गासिबो हायन हेपि बैसागु जोंनि बया माने इन्टारेस्टनि मानसि बया होमबा खाटारनाक ओंखारबोजोबबाय देलाय मालाय नै देलायाव गैखाया जों गामिनिफ्रा देलायनांगौ सासेया नाहरनाय ओइ फैदोहाय आइ दानाबा ससमा हायार लालायना गानबाय ओरैथिंबो इनो लैहोर लैहोरखा गुफुर गानबा बोरैबा नुयो बसा मा बेलेग मा बेलेग नोंलाय एक्ट्रिस तामाने गेजेरनि एक्ट्रिस सुन्दुरि लागतासिके खैजि मा होनदो हे हान्थ' नाङा र' खर'आव गोलैसिनगोन जब्र' जुबा बोरैबा जागोन खथ'नाया मोनबाय र' दे सोदो मोनबायानो
मोनलों आंदो थान्दाबो मोनलों आंदो दे दे थान्दाबो मोनलों आंदो गजाबो मोनजाय आंदो रानगासिनो नै मैया माने जोङो बिहामजो पार्टि गोजा ओंखारदोंमोन ओमफ्राय दिनै आरो बुरि बोराय ओमफ्राय गामिनि गासिबो बिहामजो लोगो नांनानै ओंखारनांदों ओंखारबायानो ओरैहाय जोंहा गामिनि गोजा आरो गासिबो ओइनो जोंहा गांगा टप्पाया मा मोनजांदो लालु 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 गैला थालांबाय नै थालांबाय आब' थालांबाय नै मायो मिथाइ लांलाय आब' एसे र' ए मेवलागोन दा मेवलागोन पाजालाय दे जा जा बेसेबा गोथावला ओइ जाना नों बयलाय बिदि जादों जा दे गोथाव ना गोथाव बैसागनि गोथाव गोथाव मोनजाबाय नोङो गोथाव गोथाव दे नोंसोरलाय बेसेबा गोथाव बैसागनि जादों जों दे दे देग्लाय जुग जाया आं गोसो दासो जा मोसानो मोसानो बुरिफोरदो मोसानो दासला आदा मोसायदो हादो मोसायदो बुरियाव गोलैबाय नालाय नै रायजोफोरदो गामिनि रायजोफोरदो ओंखारबोदो दे इनो थांदो थां माया हारसिं मोसाया ओइ आं मोसारा हानाय नङा आङो जाथारनाय नङा दे होख्लायबायानो नै Solongan rawa apa? Bersama deh, Zurdam mana Zurdam? Deh, Zuru. Oh, masih rawa saya. Iya. Dari masih rawa. Yeah.